सोरजिगिरि आफा इसोरखौ हामबाय आरो हामबाय होदों आरो बेयाव 46थि 2 बोसोरसालिया बिसिबि आरो बिसिबि JYFनि जा जथुमा बेनि नैथि साननि जा बेलासिनि रुंसारि किरेन बरगयारिनि मुङै जाया गोबां बोसोर बिसिबिजों खामानि मावबोबाय बे बिथांनि मुङै जा कालचारेल श' बेयाव सुथुमनाय नोंथांमोन साफ्रोमनिसिम जिसिनि मुङै हामग्लायनाय बावहरनाय जाबाय। मोनसे सम दङमोन बै समाव बर'फ्रा बर' राव रायलायो बर' बाथ्रा बुङो बर' मेथाइ खनो बर' मोसायो आरो रंजायो बाजायो गोबांफोरा 1900 मुगानिफ्रायनो बर'फ्रा ख्रिस्ट'खौ मोनबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बर'फोरनि आखायाव बर' रावै फरायनो हानाय इसोरनि बाथ्रा गैयामोन बाइबेल गैयामोन आरो बे जोबोद दुखु फोनांदोंमोन गोबां फिसा फिसा बिजाबफोरखौ मिशनारिफोरा गुबुननिफ्राय फैनायफ्रा बर' रावफोरखौ सोलोंलायनानै फिसा फिसा बिजाबफोरखौ दिहुनदोंमोन नाथाय थेवब्लाबो गोथार बाइबेला जोंनि आखायाव गैयामोन बेनिखायनो गोबां बर' गेदेमाफोरा सानस्लायनानै 1955 मायथाइयाव मोनसे आफाद खुंबाय आरो बर' ख्रिस्टियान बर्ड मुं होनानै 1955 मायथाइयाव बे आफादखौ दादों बर' ख्रिस्टियान बर्डखौ आरो बेखौ दादोंमोन आसामाव नङा वेस्ट बेंगलाव महाकालगुरिनि स्कटिश चार्चआव सोमोनांथाव आरो बैयाव दाजानाय बेनि खामानि मावग्राफोरा नैबिसोरमोन आफादगिरि रेभारेन्ड जेनेरेल नार्जिनारि महाकालगुरिनिफ्राय लेङाइ आफादगिरि रेभारेन्ड आसारु बसुमतारी थुक्राझारनिफ्राय नेहाथारि मुस्रि सुलेन बसुमतारी थुक्राझारनिफ्राय सोद्रोमाफोरा बै समाव नैबिसोरमोन नालसिं नार्जिनारि थुक्राझारनिफ्राय आगन सिं नार्जारि थुक्राझारनिफ्राय नगेन बसुमतारी हरिसिंगानिफ्राय रेभारेन्ड जसेफ बाग्लारि खाख्लारि मेंबारिनिफ्राय प्रेमनाथ दैमारि मेंबारिनिफ्राय आरो कमलेश्वर खाख्लारि हरिसिंगानिफ्राय बिथांमोना बिसिबिनि बर' ख्रिस्टियान बर्डनि 1955 मायथाइयाव गायसनजानाय आफादनि गिबि मावथि हानजा बिथांमोननि गेजेरजोंनो बर' ख्रिस्टियान बर्डआ 12 बोसोर उनावसो बर' बाइबेल नांगौ होनना 55 मायथाइयाव बिसिबिखौ दादों नाथाय बर' बाइबेल ट्रेन्सलेसन खालामनाय दानस्लायनाय खामानिखौ मावजेनबाय 1966 आव 12 बोसोर उनाव बिथांमोना बे बर' बाइबेल दानस्लायनाय खामानिखौ जागायजेनदों बाइबेल ससाइटि अफ इन्डियानिफ्राय नर्थ इस्ट रिजननि सायख'जानाय बिबान होजानाय बै समनि मुस्रि सैसेन्द्र मोसाहारिनो बिबान होनानै बिथाङा हारसिं बेखौ मावजोबनो हाया आरो बिनि थाखाय बिथाङा मोनसे सावराय हानजा दाना लाबाय आरो बे सावराय हानजायाव गिबि बाइबेल ट्रान्सलेटरफोरा नै बिथांमोनमोन मुस्रि रायसिं हाज'वारि आफादगिरि हरिसिंगा मुस्रि सुलेन बसुमतारी नेहाथारि थुक्राझार रेभारेन्ड हेजन बसुमतारी
सोद्रोमा बङाइगाव मुस्रि कमलेश्वर खाख्लारि सोद्रोमा हरिसिंगा रेभारेन्ड रमेन्द्र बरगयारि सोद्रोमा थुक्राझार आरो मुस्रि आगन सिं नार्जारि सोद्रोमा थुक्राझार आरो बोलोग्रा मोसाहारि सोद्रोमा बङाइगाव बिथांमोननि 66 मायथाइनिफ्राय नाजानानै 1981 मायथाइयाव जोंनि आखायाव गोथार बाइबेल मुङै मोननो हादों। नाथाय 81 मायथाइनि उनाव बेनि रिभाइज भार्सनखौ जों मोननो हायाखै। बिसिबिनि दायो गिदिरथार बिबान आरो जों सानफ्रोमबो सावरायनो गोनां रायलायनो गोनां आरो बिनि थाखाय थांखि लानो गोनांफोरखौ जों बे रिभिजननि खामानिखौनो सावरायबाय थायो। मैया हरावबो जों फ्राय 12टासिम बाइबेल रिभिजननि खौरांखौ लानानैनो एक्जिकिउटिभ मिटिंआव जों सावरायदों आरो बियो जोंहा आवगायबाय थादों नोंथांमोननि आरज आरो हेफाजाबजों। बर' खृष्टान बर्डआ गावनि खामानिखौल' माबायाखै, लोगोसे सेंग्रा सिख्लाफोरखौ नांगौ होननानै 1974 मायथाइयाव 1974 बर' खृष्टान बर्ड जइन्ट इउथ फेल'शिप मुं होननानै मोनसे आफाद दाबाय आरो बेनि गिबि गायसनजेननायनि BCBJYFनि नेहाथारिया बिथां खिरेन बरगयारिमोन। बिथांजों दङमोन केरल नार्जारिया आफादगिरि महरै। दा बिथां खिरेन बरगयारिया सेंग्रा बैसोआवनो 1974आवनो BCBJYFनि मा जाहैदोंमोन नेहाथारि। दा बिथांनि मुङैनो दिनैनि बे कालचारेल श'खौ खुंनाय जादों। बिथांनि सोमोन्दै आं फंनैसो बाथ्रा बुंनानै आवगायनो सानदों। बिथाङा जोनोम जादोंमोन 1947आव। 1947 मायथाइया जोंनि थाखाय मोनसे मुंदांखा बोसोर। मानोना बै बोसोरावनो भारत हादरा मा मोननाय उदांस्रि मोननाय। मब्ला मोनखो 15 आगस्टआव। नाथाय उदांस्रि मोननायनि सिगां बिथां बरगयारिया जोनोम जायाखैमोन। उदां भारतआव बिथाङा जोनोम जाबाय 1 सेप्तेम्बर 1947 मायथाइनि 1 सेप्तेम्बर खालि बिथाङा जोनोम जायो आरो बिथाङा बेनि उनाव बै नखराव देरो लावो। बिफानि मुङा सुबा बरगयारिमोन आरो बिमानि मुङा पानस्रि बरगयारि। गोबां निखावरिनि नखर बै समाव मिथिखायो। बै समाव बर'फोरा बारा गोनां नङामोन। दायो हले गोबां सोलायबाय सोलोंथायाव, नखराव, रांखावरियाव। आरो थेवब्लाबो बिथाङा मा खालामदों शिक्षाखौ लानो, सोलोंथाइखौ लानो उनफिनाखै। आफ्टार टेकिं ग्रेजुएसन BA पास खालामनायनि उनाव बिथाङा जना थायाखै। गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्रायनो BA पास खालामना BT कमप्लिट खालामदों। गोबाङा BT कमप्लिट खालामबोला आरो गुबुन डिग्री लानो नागिरा। नाथाय बिथाङा अस्ट्रेलियायाव थांना BEd कमप्लिट खालामना फैदों 1982 मायथाइयाव। बेबो सोमोनांथाव। बिथाङा अकल बेबायदि सोलोंथाइ बिफाननि खामानिल' मावना थायाखै, फोरोंगिरि जादों, गामिनि मानसिफोरखौ गथायदों आरो 1991निफ्राय 1996 हालागै सिडनी समष्टिनि MLA जानो हादों। MLA जाखांबोला, पलिटिक्सआव हाबखांबोला सरासनस्रायै धोरोमनि लामायाव फैनो गोब्राब, गोरलै जाया। नाथाय बिथाङा 1998निफ्राय बोसोरनै उननिफ्राय बर' खृष्टियान बर्डनि
प्रेसिडेन्टआव हाबदों 22 बोसोर बिथाङा मा जादों बर' ख्रिस्टियान बर्डनि जिराय दङाजासे आफादगिरि जाबोदों थैजासिम बोसोरनैनि थाखाय 2020-2021 बिथाङा सुबुरुन्थायगिरि एडभाइजार जादों थैनाय समसिम 1947 आव जोनोम मोननानै 2022 नि जानुवारि दाननि 9 खालाराव बिथाङा इसोरनि खाथियाव थांदों इसोरा लिंबाय थांबाय थैजासिम बिथाङा बिसिबिजों नांथाबदों बिसिबिनि थाखाय खामानि मावदों बिसिबिनि थाखाय सानदों अकल बेनोल' नङामोन बिथाङा फोरोंगिरि जादों दहायनो बुंदों राजखान्थियारियाव हाबदों बेखौबो मावदों गोबां बिजाब बिथाङा समाजनि थाखाय लिरदों गावनि जिउ खौरां लिरदों अस्ट्रेलियायाव थानाय बाथ्राफोरखौ लिरदों अस्ट्रेलियायाव थानाय बाथ्राफोरनि बिथांनि सिनाय मोननाय मानसिफोरनि फट'फोरखौ होदों आंखौ जेब्ला फन खालामो आं जेब्ला BCBJYF आव आफादगिरि जादोंमोन बै समाव अबयसे बिथाङा BCBनि आफादगिरि जाथ'वाखैमोन बै समावबो लोगो मोनदों नाथाय बै समाव बारा बिथांजों सोमोन्दो गैयामोन बेबायदिहाय लोगो मोनदोंल'सो नाथाय दा बावैसो जेब्ला 2020 आव 2020 मायथाइयाव बिथांखौ एडभाइजार होबाय आरो आंखौ आफादगिरि होबाय BCBनि बिथाङा आंखौ सम सम फन खालामो माखासे डाटाफोरखौ नागिरो BBCनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि डाटाफोरखौ नागिरो आरो बिथाङा गोबां BCBनि खामानिफ्राव मावनायफ्राव जोंखौ थुलुंगा होबोदों बिथाङा जेबायदि मावलांबाय BCBनि खामानि बिहेखै बाइबेल ट्रान्सलेसननि खामानि बेखौ सोदांनायनि खामानि बेखौ रिभाइज खालामनायनि खामानि बेफोराव मावलांदों बिथांनि बे गेदेरथार मावनाया जों गोसोआव लाखिनो गोनां आरो जों गावबो जोंनि खामानिफ्राव फरायसाफोरा फरायनायाव आबादारिफ्रा मोजां आबाद मावनायाव कन्ट्रेक्टरफ्रा मोजां कन्ट्रेक्टनि खामानि मावनायाव समाजनि मोजां जानायाव व्यवसायीफ्रा मोजां व्यवसाय मावनायाव ओरैनो नङा मोजाङै साबसिनै इसोरजों बाख्नाय जानाय बायदि हामजानाय बायदि रावनिबो खहा जायाजासे मावलांनायनि मोनसे आखुथाय बिथांनिफ्राय जों सोलोंनो हायो सोलोंनो नांगौ दिनैनि बे समाव जों बेखौ गोसोखांनि आरो बिनि गेजेरजोंनो बिथांखौ हामबाय होनानै लोगोसे बिथांनि बै नखरखौबो BCB बर' ख्रिस्टियान बर्ड आरो BCBJYF बर' ख्रिस्टियान बर्ड जइन्ट इउथ फेल'शिप बेनि जानानै बिथांनि नखरनि बिथांनि थांनानै थानाय बिसि नखरनि बिसोरला बिसाजो जेसेबां सोद्रोमाफोर दङ साफ्रोमनोबो जोंनिफ्राय बे अनसायनाय आरो मान बावनायखौ हरनानै आंनि बिबुंथिखौ बेसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।